खुलुमबाय स्टुडिअ आं राजीव बसुमतारी हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि खुगायाव फिन आरोबाव बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ लानानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि खुगायाव आरोबाव बागुरुम्बा दोहौनि बाथ्रा। बर' समाजादि एसेबां गावनि राव हारिमु धोरोमफोरखौ थुनलाइफोरखौ फोथांनानै संरैखाथि होनानै लाखिदों बेखौ आं गोग्गानाय मोनो। लोगोसे बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोम लोगोसे बैसागु फोरबो खुंथाया हादरनिनो धोरोम आरो हारिमुखौ गोख्रों खालामनानै दिन्थिसिन होनानै बे समाव हादरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि खुगायाव एबा बिथाङा बाथ्रा बुंथिदों। जेराव बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां लाख लाख जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा सुबुं माहारिफ्रा बे समाव गोग्गानाय दिन्थिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि खुगायाव खनले बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै गोग्गानाय बाथ्रा फोरमायदों। लोगोसे बैसागो फोरबो खुंनायखौ लानानै एबा बैसागो फोरबो आरो बाथौ धोरोमा हादरनि धोरोम आरो हारिमुखौ गोख्रों खालामनानै दिन्थियो आरो बेखौ लानानै जों गोग्गानाय मोनो होननानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फोरमायदों। लोगोसे थांनाय साननैसो सिगांसो जा आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों जथायै जा 10,000 मोसाखावरि बिथांमोनखौ बे समाव बागुरुम्बा दोहौ मोसानायजों लोगोसे मुलुगनां रेकर्ड खालामनायखौ लानानैबो फिन आरोबाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बाखनायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। साथियों, अभी कुछ सप्ताह पहले मैं गुवाहाटी में था। वहां मुझे बागुरुम्बा दहौ के भव्य उत्सव में समृद्ध बोडो संस्कृति का हिस्सा बनने का अवसर मिला। मुझे देखकर बहुत गर्व होता है कि बोडो समाज ने अपनी भाषा, अपनी संस्कृति और अपनी परंपराओं को इतना संभालकर सहेज कर रखा है। बाथौ की आध्यात्मिक परंपरा हो या बैसागु का उत्सव, ये सब भारत की सांस्कृतिक ताकत को और मजबूत बनाते हैं।